नाया नै लोगोफोर जमा जाफैयो नै ओरै लिंहरबानो फैयो लोगोफोर नै नाया जमानो सप्तायावनो बिराद बारायो बे नाया लोगोफोर सप्तायावनो सप्ता आरो दंबावो फैबावाखैसो माखासे मानि दङ एकदम नैबे खन्द'आव दा जमा जाफैदों लिंहरनायखाय ओरै खालामनायखाय दा जमा जाफैदों ओमफ्राय साइडआव बिराद दंजोबो गेजेराव बेयाव दंजोबो नाया दंजोबो जमा जाना थायो लिंहरबानो फैयो